जोंहा माबायदि मोनदों हाबा जानानै एसे एक्सपिरियेन्स खोन्थादो। मोजाङानो जोंहा थांसै बिदाय जाखांबायबो मिथिबाय मोजां मोजां जाबाय जोंहा थांसिगोन आरो ना दा लोगोफोर नाय बिदाय लासिगोन जों लोगोफोर दिनैनि भिडिअ'आव बयखौबो बरायहरबाय ओमफ्राय भिडिअ' लाबोयैया गोबाव सम जाबायमोन दासान्दि बिराद टाइमखौनो मोना ब्लग लाबोनोनो ओमफ्राय दिनै मोनसे लाबोसिगोन नै ओमफ्राय दा जोङो मोनसे जायगायाव दुमाजा रायमना थिंहाय हाबा जाहैनो नागिरदों आरो ना बेखौनो आं लामायाव दङ लोगोफोर नेदों लोगोफोर फैगासिनो दं बिसोर फैबानो थांसिगोन आरो ओमफ्राय सोरनि हाबा बेखौ आं दा देखायहैगोन सासे लोगोनि आरो ओमफ्राय दा हौवा गोदान हिनजाव गोदानखौ देखायसिगोन बेलासि सम जाबाय ओमफ्राय नायलांदो आरो ना लोगोफोर गोबावबो जाबायमोन ब्लग लाबोयैया टाइमखौनो मोना जादों दासान्दि एबारनिफ्राय र' सम होनानैबाबो लाबोबाय थासिगोन ब्लगखौ नायदो आरो ना लोगोफोर देखायनोसै आं थांगासिनो गारि गाखोबाय आंजों लोगोसे सोर सोर दं नै नायदो मिस्टार दैदेन सिनायखायोना बयबो आरो हनै सेराव दंबावो हेभेन आरो सिगाङाव दं उबुल दं सिगाङावहाय ज' हाबा जाहैगोन आरो ना लोगोनि जोङो नायलांदो आरो ना नायबानो जाबाय दा हाबाखौ देखायगोन आं मा होनो लोगोफोर दासो नै कुसुगाव मोनदों जोङो कुसुगाव बाजार मानो होनना बुङोबा नायदो आरो ना बोराय महराव एसे बुंलायदो दैदेन एसे मा जाबाय लोगोफोर मा बुंनोब्रा हाबायाव मोजां जाहैनोसै सिख्लाफोर नुबा नायनानै फैनोसै आरो माथो दंबावो जोंनालाय जाफुनाय सिख्लाफोरखौबो देखायगोन आं दा दुमाजानि सिख्लाफोरखौ आं दं लादों दा गिबा माबायदिखौ लाखो नायदो नै बेसेबां होनदों बिराद दाम ना खुलिनानै नै गुमैनावहाय नै कुसुगाव सोरबा बायनो गोसोबा गुमैनाव फै गासिबो नांगौ बुस्थु मोनजोबखायो सेन मोनसे 60 थाखानि हरलाय लाखायो ना मा होनो बावहाय नाय ओरै गुमैनावहाय नै मा मोनो देखायबावनोसै आङो ओरैहाय कुसुगावआव नायदो गासिबो मोनजोबो आरो ना ड्रेसिं आयना होन मा होन आलना होन फालें होन सियार टेबोल गासिबो मोनजोबो कुसुगाव बाजार ओरै কালকে হিসাব করব 1000 টাকা আমাকে গুগল পে মধ্যে ঢালে দে তো পুরা बिनिफ्राय लाखानानै थांसिगोन जोङो हाबा फारसे आवगायसिगोन मा मोनजायो मा मोनदोङो दा बेखौबो शेयार खालामसिगोन आरो ना ओमफ्राय दैदेना बल गेलेनो बायनो नागिरदों नामा ना फायगोथार हांसोनि दा नै हांसोनि दाउनि देहायाबो फिट मोजां थायो जों सेंग्राफ्रा जोनांगौ सिख्लाफ्रानो जोयो दाना जों सेंग्राफ्रालाय मानो जोआलासिनो थानांगौ ना मा होनो बिसिना मिउजिकआ आलादाखा जुगासिनो दं बेबा नायदो आरो ना उबुलनो सासे गोदान नायबोबावखानोसै दिनैनो ओमफ्राय बे बिसांनो हेन्डसाम पान्जाबि बादि जाबायलै बेहा मिथिबाय आंखौ बर' होनना रावबो मिथिया गुमै दाख्लैबो आंजों बर'खौनो रायलायबाय हारसासो रायलायबाय आङो आयौ नोंबो बर'सो होनलायबावबाय गुमै दाख्लै बङाइगावआव आंजों हारसानि आं बर'नो रायलायबासो बर'सो नोंबो नायनानै सिनाया आरो ना खालामगासिनो दं गुमैया जोंना जोंखौ खोन्थाफैल' होमबा डिसकाउन्ट हरगोन गुमैया खालि जों गुमैनावल' बायखायो दा जासिनोसै आरो हाबायाव लोगोनि हाबाखासो जाखावनानै फैबाबो जेबो नङा मोनथाम दं होदो दा नायदो आरो ना
फाइनालि हाबा गामियाव सौफैबाय हाबानि न'खराव जोंहा ओमफ्राय नायदो गेटनिफ्राय लानानै देखायनोसै आं गिबानै थिंखाव लानानै थाबायबाय नायदो आरोना नै गेटफ्रा एन्ट्रि जानोसै बिनिफ्रायनो औ दैदेन मा जायो जासिनांसिगौ हाबा दे थौ दसे जिरायथ'नोसै नै सौफैबाय आरोना नायदो आरो गोदाना नै जोंना आमोखाया दे नायदो आरोना हिनजाव गोदानाबा बबे जायगायाव दंहैयो दे नायदो औ फैगौ साहा लोंग्रोसै जोंहा आरामनो हिनजाव गोदाना फैबाय नै बेनोसै आरोना हिनजाव गोदाना जासिगोन आरोना जोंहा जासिगोन नै जाखावसिगोन जादो दे जादो मा दं सफैगासिनो होख्लायखा जानाया हिनजाव गोदाना सिखारनो गोसो गैयालै थोद मालायनि मोनजाबा बेबायदि थोद सिखारदोब्रा लाजिनांगौना एसे थौ जोंहा थांसै दे बुन्दु मालाबा लोगो मोनलांफिनगोन मोजां मोनजायाखिसै सार मोनजाबाय बिराद मोजां मोनजाबाय जों थांसिगोन जोंहा माबायदि मोनदों हाबा जानानै जोंनोबो एसे एक्सपिरियेन्स खोन्थादो मोजाङानो जोंहा थांसै बिदाय जाखांबायबो मिथिबाय मोजां जाबाय जोंहा थांसिगोन आरो ना दा लोगोफोर बिदाय लासिगोन जों बेनिफ्राय बिदाय लाबाय जोंहा ओमफ्राय दा थांसै न' फारसे उफाय गैया जाखांबाय दाउजों अमाजों जासिबाय जों दिनै खोथा गैया मालायनि मोनजाबा जोंबो जाखायो बिदिखौसो नेना थाखायो जोङो मोनजानायावलाय माथो मोनजानायाव जानांगौ जासिजोबनांगौ बयबो जानानै हो बिदिखौ नागारजाया ओरैनो मोनजानायखौ थांसिगोन आरोना जों गारिया बैयाव फिदों बैयाव लामा दं थौदो